যে বেশি টানে হয়ে সেই দিক দিয়ে একটু কাটতে লাগবো কাটলে কি বলবো আমি কই এটা যদি যখন জাম নাই বলা जों चिनी रामचंद्र घाटनी डन बस्को स्कूल बाय चिनी बाग्लाबारी जे लामा थांमोननि लामा मगलान लामा अब ताबो हाईवे स्टेट हाईवे थांजोबो दङ अ सामुं चेंखा अ सामुं चेंजागमानो ताबो गुति खायै खालायजागै दङ तिनि नायलेना फायलायमोन चिनी बरम गोनां चिनी और सोशल वर्कर चिनी अजामारनो तियो एकै लामा वाति थांमोन रलगिनो जे एजेंसी बरक और फाइका बर टानना शुरू फाइका साल कलगमा बिसि कलगमा अंखा अब सावै लाभ करे सरकार फाइका सरकार थांका लुकरंनि दाबि तंमानि अ लामा स्लामै रिनानि बागै तामुनि हिंका बंनि बसाबतिनो डन बस्को स्कुल तुइ परिनानि लेखाय जिंजा चिनी बरम गोनां रूपबाई चिनी सोशल वर्कर सुमन बाइसं चिनी अमरदीप बाबू सं साका स्कुल थांद्रफानो अमनि सिगां रिपेयारिं खायरिनानि बागै अ लामानो जों रिपेयारिं खायरिका स्कुलाव जाहाथे फायमानो मते ताबुखै ब्लेखाय तंथका मजे स्टेट हाईवे का लामा कतरंखा ताबुक चिनी लुकरक गारि खुंनो खुंटाम स्कुलनि बास रक ताब थानान बागै ब्लेखाय सुबिदा मोन आमसानि लुकरक बा हामजाखा अ लामानो मोसो वार कतरखा थाङो रिमानि बागै जोंखा खालायो चिनी रामचंद्र घाटनि ते गोबां मामसायो इतिमध्येनो काम सुरु खायखा स्टेट हाईवे नि गोबां मामखा ता कैसा मिया इंजिनियर बो साले आं साइमानखा चिनी समत पदर बिल हते पहरमुरा 7 कोटी टाकानि कयदिन बिसिङनो टेन्डार नाय आबो बा लामां खाना आनि विधानसभा केन्द्र कि सं सकलाय कि खयं सकलाय के अमति खैनो रामचंद्र घाटनि गोबां लामा जेता 80 90 बछर 100 बछर खालाय जायगा अ लामा तिनि स्टेट हाईवे र खालाय जाखि दङ आगाम दिमते बा खालाय जानाय जों खा खालायो जों थानसा तंगै बबा गादन तैफांबाय सबा खाय तंखाय दफा हानि कगनो वानसगै सबा खालाय तंखाय बसकांगो डेभलपमेन्ट बंनाय चिनी दफानि मानथायबा जों सेगै तुबानाय एका आबुनि बागैनो जे तिनि जों लेखे तंथगौ तामनि हिंकाखाय अर जे चिनी डन बस्को स्कुल लामा जे कामिनि यांगो पागलाबारि तार मगलान कामिनि बररक दिनै बसाबती रंनो तुबै अर परनानै लायके लामा काहामते सेबमानानै हिनि खाख्लायो अमतिखायनो लुकुरंनि सुबासो नाहारै बसकांनि सालो जों तेबो कत कत लामा जे खालाय जायगा अ लामा रंनो खायरिनाय सुनराय कामि लामा आगिगो बजायगा आव बयरिखा तिनि थाङै नुखा सुनराय कामिनि जे लामा अमुबो तिसुंनाय तिनै आं प्रपोजाल रिखा हयतो बाजेट सफायखाय आबो तिसुं थाङा होनना आं